Kemana Pra, mau siang? Ini apa? Nah? Deh, sana deh. Ibu bina nau. Kalau ini juga bisa nggak? Abai birat थगायो मानसिफ्रा नोंनि गोसोबादि थांबाय था दे गोसोबादि थां Abai थांबाय था खोला थांबाय था साहा थांबाय था आयं थांबाव थिं खाथियाव सहैबासो बुदै बनखौ जानला मोनला थिखांनाङा थिं खाथियाव सहैबाथाय बुदो दे नोंनि गोसोबादि दे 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 मोनथारसिगोन
बोरै मोनखो मेंबाय मेंबायलै मेंबायनो हाङा गलायलायसैमोन ना बिनिया जों देरहाबाय दे बोरायफोरा देरहाबाय आरो ना सेंग्राफोरा खाथिया जाबाय आरो ना जेनबाय आरो ना हाबा गैया सेंग्राफोरा दिरुं बोलायनानै देरहाना बोरै मोनखो नोंथाङा आङो दुरुं बोलायनानै देरहानायखाय मोजां मोनदों आरो बोरायफोरा गावगायखौनो बोलोग्रा मोनदों आरो बोसोरे जेनबाय थायो सेंग्राफोरा गाहाम मोनदों आरो सेंग्राफोरा बोलो गैया नामा सेंग्राफोराथ' बोलोआनो गैखाया बोलो गैया बिसोरा ना सेंग्राफोरनो मोजां बुस्थु जाहोआखै नामा बिसोरनोथ' बांसिन मोजांसो जाहोदों जाहोनानै बोलो गैयिसो जादों बिस्रा अब्ला जाहोनायनिफ्राय जाहैयानो साबसिन आरो ना जाहैयानो साबसिन बिसोरखौ दे होमबालाय जेननानै गोसोखौ दुखु मोनदों ओमफ्राय नोंथांमोना देरहानानै प्राइज मोनगोन ना मोना मोनगोन मा प्राइज मोनगोन साबन टटेल दुगैनो मोनगोन लोबनो मोनगोन Thank you.